गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि बरायबाय, बाक्सानि सबिराम बर'नि बिसम्बियाव, बाक्सानि गौरांग नार्जारिनि मुंख्लं सुजित, चिरांनि रामनाथ बसुमतारिनि गोसो थोफ्लांबाय आं, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि आं बबा, क'क्राझारनि अरायथि ब्रह्मनि रोंगौथिनि फेरलेबसे गुमुर, बाक्सानि रैदोम बर'नि जिरजिला बादि, बाक्सानि मोदानसार बुनुवारिनि गोरबोनि राव, क'क्राझारनि बिनेस्वर ब्रह्मनि रादायनि दौलें, क'क्राझारनि जुहु ब्रह्मनि बारसे गेवलाङै बारफुनाय बिबार आरो क'क्राझारनि दैमा मसाहारिनि जिउनि अनजालि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव बेबायदिनो इयुनावबो नोंथांमोननि बेसेन गोनां लिरथिखौ दैथायहरबाय थागोन। गोजोन्थों।